हेलो गाइस आंनि गोदान मोनसे भिडिअ बयखौबो गोसो गोथारै बरायनाय थाबाय दिनैनि आंनि हटासन चेनेलनिफ्राय थ' दिनैहाय जों बिमाजों आंजों जिमाइनाव थांनो नागिरदों आरोना आं उन्दैनिफ्राय दासिमबो थांफेराखै आरोना दिनैसो फार्स्ट टाइम थांनायगोन आरोना ओमफ्राय जों दा बेखौनो नोंसोरजों लोगोसे शेयार खालामनोसैलाय माने बिमाइनि फिसाजो हाबा जादों आरोना बिनि बिसना सारा दंनो ओमफ्राय बेयाव लेंहरदों आरोना जों दा थांनो नागिरदों आरोना बेखौनो नोंसोरजों लोगोसे शेयार खालामनोसै दिनैनि भिडिअखौ इन्टारेस्टिं मोनोबा जोबोरैनो नायलांदो लोगोसे चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांदो आरोना प्लिज चेनेलाव गोदान फैदोंबा साबस्क्राइब खालामना होलांदो आरोना सापर्ट खालामनायदो बर'जों बर' अनलायनानै थ' गावनिनो फंबाय हिसाबै सापर्ट खालामना होलांदो थ' थाबैनो एसे थुखोना हरदो आरोना 1K बायदि खालामना होदो दाबो गेजेरावल' नांदों आरोना थ' सापर्ट खालामनायदो गासिमोन बर'जों बर' ओमफ्राय सोरबा गोदान फैदोंबा कमेन्टआव बुंहरदो आं बेक खालामफिनगोन ओमफ्राय जों दा थाबायगासिनो आरोना बिमाजों आंजों ओमफ्राय बे मा खालामदों नोंलाय मा खालामनांगौ दाउनो हाबा जायो नागिरदों टेका बाजार सोरनि ini bidak ini bidak oh दा फैफिनाबा टट' लिंहरदोंमोन जों दा टट' दाबो सफैयाखै लाइन गारिजोंसो थांगोन आरोना जों मारै होद जों बेदर जानो हायालै जिमाइनाव उन्दैनिफ्रायनो दा थांनाय जायाखै आरोना ओमफ्राय नै दासो फार्स्ट टाइम थांगोन आरो आंथ' जिमाइखौ जोंनाव फैनायखौ नुबाय ओमफ्राय बिमानैखौ नुवाखै आरोना गथ'फोरखौबो नुवाखै आङो माबायदि ओमफ्राय दिनैसो फार्स्ट टाइम नायनोसै माबायदि शेयार खालामनो हायो नोंसोरजों लोगोसे नायलांबाय थादो गासिमोन दिनैनि भिडिअखौ इन्टारेस्टिं मोनोबा आरोना लोगोसे सापर्ट खालामलांदो चेनेलखौ फैथ'वाखै दा जों गारि गाखोबा एसे देखायनोसै ओमफ्राय जेला सहैयो होमबा नोंसोरजों लोगोसे देखायफिनसै आरो गासिनो थ' दायो जों टट' गाखोना लाग्रोबाय गासिनो नायलांबाथाय भिडिअखौ जों दायो सेरफांगुरिनिफ्राय कुसुगाव थांनाय गारिखौ गाखोगासिनो दा जों टट' गाखोफिनबाय टेका बाजारसिम थांनाय टट'खौ गासिमोन दा जायगाखौ मोनफैबाय आरोना जों ससे थाबायफिनबाय दा जायगाखौ न'खौ मोनहैथ'वाखै आरोना माबायदि थ' थाबायलांबाय थानो होनबा गासिमोन दा सिङाव मोनहैबा देखायफिनसै आं नायलांबाय था दिनैनि भिडिअखौ गासिमोन इन्टारेस्ट लानानै हाबासालिखौ देखायबाय थायासै आं गासिमोन एसे बोरैबा मोनदां देखायनो ओमफ्राय जानायखौबो देखायासै आं ओमफ्य हिन्जाव गोदान हौवा गोदानखौबो देखायासै आं थ' उनावहाय देखायनो नाजागोन आं गासिमोन थ' दिनैनि भिडिअखौ थांफिनसै आरोना जों दा खेबासा स' गाइस जों दा न' फारसे थांफिनगासिनो आरोना बेनिफ्राय जों हाबासालिखौ देखायबाय थायासै आरोना एसे उसुबिदा मोनदों आं देखायनो बेनिखायनो नोंसोरजों लोगोसे शेयार खालामनो हायासै थ' भिडिअखौ देखायनायखौ गाज्रि मोना गासिमोन स' फार्स्ट टाइम बिमानि गामि असेयाव फैनानैहाय गोसोखौ मोजां मोनदों आरोना बिमानि जोनोम जायगाखौ नुनानैहाय टेका बाजार